मोजां जानो रोंलाना रावबो नुसनथारला नामाब्रा बे लामाखौ बे लामाजों थांलाय फैलाय खालामबाय थानाय मन्थ्रिफोरनि गारिफोरनावलाय जेबो जांख्रिखाङा नामाब्रा गारिफ्रालाय साखाफ्रालाय जेबो गाब्र'थारा नामाब्रा ना बे मन्थ्रि एमएलएफोरनि गारिफोरनि साखाफोरा हायाव नाङा हा साजोंसो बिरै बिरै थाङो नामाब्रा बेनिखायनो बिसोर लामा गाज्रि जानाय जायखौ नुवा एमएलएफोरा मन्थ्रिफोरा बेफोरबायदि लामायाव फैबाय थाया नालाय मिन्थिया बिसोरो बाप्पाहै अमाराजा बाप्पाहै हरिक माल बेफारिथां माथां खर' मा रुजुनला बायखोब्रा नोंलाय हा मा आंखौ हरिक माल बेफारि बायदिसो नुबाय नामा नोंलाय औब्रा खखाबाव एसे दारि थाबावनायमोनब्लाथ' हरिक माल बेफारि बायदिखौनो नुबायमोन आं हा बहाथो थांनो ओंखारखोब्रा बिदि रुजुनलायनानैलाय बोराय बुरि सानैबो ओमफ्राय उसुरगायाव मोननाय दहेजाव मोननाय नोंनि गारियालाय बहाथो खारखो गारियावनो फैबाय थादोंमोन जों लामा ससेयाव गाज्रि जानायखाय मेकानिकनो फाहामनो होबोदों जोबोद दुखुनांथावबो मिनिथावबो माथोलाय अमाराजा मिनिनानै लाखा आंनि हालोदखौ जेसेबां हायो मिनि माथो खालामनोब्रा मिनिथाव नुबाथाय मिनिफ्लांनो ओंखारलाय लाङोलै ओमफ्राय बे बागज रुजुनलायनानैलाय बहाथो थांनो ओंखारमारखोब्रा मानसिफोरालाय ना गोरजियासो थाहैनो ओंखारमारबाय मोनथिदोंबालाय मानोथो सोंबाय थादों गोरजियानि बिमुंसो लानोसै होनबा नोङो मास्टारनि जायगायाव गोरजियासो बिमुं लानोसै नोङो अमाराजा मास्टारनि जायगायाव अमाराजा गोरजिया थाहैनाय बांद्राय हाजो हुजों मिनिनाया नाथ'फ्राम नोंनि बे खुगायाव ना खुसियाखौनो गोथां मासे सोना हरगोन आं बाप्पावै मा एसे गोजांस्रिवलायनाय बाथ्रा बुंखोब्रा सानना नायनानैनो गोसोखौनो बोरैबा मोनलायदोंलै खुगा सिङावनो खुसिया गोथां सोना हरलाय थोद ओरैनोबा दिना आंना दासान्दि गाज्रि सोलिगासिनो दङ बिनि सायाव थाबायनाय लामाफ्राबो हाखर हाला गोजा बांद्राय खर' दाजा मिथिबाय रागा जोंनांगौबा दानो राभननि महर लागोन आं नंमारगौबोलै अमाराजा बे लामाफोरखौथ' मानो मोजाङै बानायाब्रा बेनिखायनो नैबे अमाराजाया साननैसोनि उनाव इलेक्सन दारायनोसै नों इलेक्सन दारायोब्ला नोंजों थाफागोनलां मानि थाखाय नोंनो सापर्टार नाङा होमबा आं नोंनि सापर्टार जागोनब्रा दरखार गैया आंनि खिथुनि खिखौ सुनानै होगोन होनब्लाबो नोंखौ नांथारा आंनो आच्छा बिदिसो होमबा दे होमबा आं अपोजिसन पार्टिनि जानानै गेलेगोन राजिना नों जायो नों बायदि मानसिखौ फेजेननो मोनब्ला आंबो गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनगोन दे खाजाक दे नेक्स्ट इलेक्सनाव लोगो मोनगोन अमाराजा थौदो थांनोसै नुवाखै नामा रायलायनायखौ हे अमाराजा थांनो थां इलेक्सननि थाखाय थियारि जाहैखादो बेखौ नों बुंलायनो दरखार गैया बे आंनि गोसो आं मा खालामो खालामगोन आरो अमाराजा थिफुथला साला साननैसोल'लै नोंनि बे थिफुथलाया दा बैसो थानायखायसो नोङो हिनजाव थाखानानैबाबो सिख्ला गोरलै गोरलै नागिरनानै गोसथोलागासिनो र' साननैसोनि उनाव एसे बैसोआ थांबा बोराया बैसोआव आगान होबा ना रहेगा घाटका ना रहेगा घरका जानांगोलै नों बेथा जियानो जादोला लोखि थबसेखौ अमाराजा गैयियावनो थाबैनो लानानै बें बेरे बेरे रे होनहोनांसिगोन नङाबा बे अमाराजा सुवादजों जेबो भरसा गैया माबायदि बुनो नागिरखायो बिमाया आंखौ लाजियाना नोङो सैमा आइथिं बायदि सुन हिनजावनि फिसा जानानै बेफोरबायदि सुन्दावहैबाय थानो सैमा आइथिं बायदि बेरायहैबाय थायो लाजिया नोङो लाजिया बेरायनायखौनो सोरबा लाजिबाय सिखाव खावनायखौसो लाजिनांगौ दा आइयाव माथो उल्था बेलाय दाउज्रोमालाय मानजा नांमारगौ नोंनो मानजा नाङा आंनो मानजाफोरखौ मानजानि सोलाय फैसा थाखाखौ होबानो जाबाय ना फैसा थाखासो बिबावलायथारदों नों दाउज्रोम न'आव थाबाय थानानै जेबो खामानि उदायला नोंखौ जायनो नायनो फैयो बेजोंनो हरनोसै आं बालावबो थाङा माथो आंनि मेगननि नोजोरा बै हौवाखौ फसायाब्ला आंबो नायगोन ना माबायदि थाङा नोङो दाउफोरखौ अमाफोरखौ आदार होनाय बायदि नोंखौबो आदार होबाय थानांगौ ना आङो दाउ अमाखौ फाननानै फैसा मोनबावोसो नोंखौ फिसिनानै आंलाय माथो मोनदों ना खामानियावनो हेफाजाब मोनदों ना मादों बेनिखायनो जाय हौवाया नायनो फैयो बेजोंनो हरनोसै आं नोंहानो हाबा जानो हाया आंखौलाय मानो थिनदों दाउजों नों उल्थासो बावना बिमाजोंनो साथों होननानैनो बुखादों माथो आंलाय नो लाबाव नों बायदि बाग्रांजि फिसा हिनजाव
हिनजावखौ बुआबालाय सोरबायदिखौथो बुंनांगौ जाखो फिसानि ओंखाम ओंख्रि संनाय मोनजागोन मावनाय दांनाय मोनजागोन होननानै फिसा हिनजाव खांबाय हनै एम्बुफोर बायदि बाग्रांहैबाय थायो गामि गामि आंलाय गामियाव मा जादों मा जायाखै बेखौसो खबर लायो दा सोर नांलायदों सोर नांलायाखै बेफोरखौसो सुलाद लायो दा आंथ' जेबो गाज्रि खामानि मावाखैना हाजिराखौलाय बेसेबांथो मोनो सानसेयाव मानसिनि न'खराव मा जादों जायाखै खबर लानायनि थाखाय आंलाय गामि सिबियारि समाज सिबियारि सिख्लासो दा आंलाय माने फैसा नांगौसै ए गामि सिबियारि समाज सिबियारिया मालायनि खोथा रायखुमानाय सोरनि न'खराव मा जादों बेखौ नायनायानो नोंना समाज सिबिनाय जाबाय माथो नंदों नोंलाय आंनि खामानियानो बेलेगखा जुदाखा आरो न'आव थानानैलाय माथो खालामबाय थानो ओंखाम संगोन ओंख्रि संगोन जागोन लोंगोनल'सो दा बेनिफ्राय जेबो खामानियानो गैला ओइ दाउजोम जेबो खामानि मोनथाराखैबालाय मालायनि न'खर न'खर मा जादों मा जायाखै बेफोरखौ सुलाद लानो नागारै मबाइलफोरावनो नोंबो भिडिअ हगारनो हाया मालाय हनै मालायफोरा बानलु बाथोनजों गय जानाय आनारस गोथां खान्थाल गोथां फिथाइ सामथाइ गोथां मैगं गोथां जानानै मालाय बेसेबां लाख लाख फैसा खामायदों नोंहाबो बेफोरबायदि मावनो हाया गोबोरखि जानानै खिन्थानो हाया थास' बिबार जानानै खिन्थानो हाया नोंहाबो भिडिअफोराव फैसा मोनगोन आयौ बाला माबायदि लामा खिन्थिखायो आं गोथां गोब्राम जानानै खिन्थिनांगौ आरो बेखौबो गोबोरखिखौ आरो थास' बिबारखौ माथो नंदों नोंलाय दाउज्रोम मालायनि भिडिअफोरखौ खुदै गलायनायल' नायगोन गाव बानायनानै दिन्थिनो रोङा नामा दिन्थिनो रोङाबा नायनोबो नाङा मिथिबाय जोंबायदि नायग्राबो थानांगौ मिथिबाय जोंबायदि नायग्रा गैयामोनब्ला बैसोर जाग्राफोरालाय बोरै फैसा खामायनो मोनसै आइयाव उल्थासो बावना नों दाउज्रोम नोंखौ दिनैबा हले गारथाराहाय आं बुथ'नाङा अब्ला थाबैनो इउटुब चेनेल खुलिनोबा खुलि बेनिफ्राय फिथाइ सामथाइ गोथां गोथां जानानै भिडिअ खालाम नङाबा मोनफ्लांगोनसो नोङो आरो मा नायबाय थाखो जल्दि केरेलाया ला आरो केरेला फिथाइखौ गोथां गोथां जानानै भिडिअ खालामनानै इउटुबाव हेगार दानो नङाबा दिनै ओंखामखौनो होआ आं नोंनो आयौ बाला केरेला होननायखौनो सुयो आङो आरो केरेलाखौनो गोथां गोथां जानानै खिथिबावनांगौनि बाला आरो मा जदामब्लेबाय थाखो जल्दि केरेलाया जाफैदो मा न'नि मानसिफ्रा थैजोब्बाय नामा मादि होनो आरो नों अमा राजा होमबालाय मानोथो दाबो रावबो नुजाफैया माथो आलासिफोरा सफैबाय सफैयाबालाय बहाथो रोदा सुथाबना थानांगौमोन अमा राजा हामगौ नामा बिदि बुंनो फैदो जावैसो सिङाव हाबफैदो नोंहाबो गैया मैसो बेदर लायनो थांदों नोंसोरखौ फैगोन होननानै मिथिनायखाय ओइ बे बोरायालाय सानबोसेथो मैसो बेदर लायनानै जाहोबाय थानो आंनोलाय आं थाफैखाबायानो आनै दिनैनिफ्राय अमा राजाया जोंहानावनो थासिगोन मोजाङानो जाबाय न'खरावबो सासे खामानि मावनो हौवासा मानसि नांखागौ ओइ साम' खिंख्रि आंखौ दाहोनासो सानखो ना माखो नों गोरोन्थि बुजिदों अमा राजा बिदि नङा दे जावैसो न' सिङाव फैदो ओइ साम' खिंख्रि लहानि जिनजिरि जानो हागौ आं गोरजिया थेवबो आंहाबो बेसेन दङ आंखौ गोरजिया होननानै खामानिल' थिनबाय थानाङा दाहोना बायदि जागोन दे माखौथो इसेबां सानबाय थायो थौदो न' सिङाव साननैसो गोरजिया थाना नायनि र' रायजोफोर माबायदि मोनो एक्सपिरियेन्सखौ लानानै नायनोसै दिनै मानोबा न'खौनो गोथैसालि बायदि मोनथारदोंलै आं न'खौलाय मानो गोथैसालि बायदि मोननांगौ जाखो माबा माथो न'आव मानसि गैया मोनगासिनोब्रा न'आव मानसिफोर गैया नालाय गैया बायदि मोनसिगोनथ' आरो गैमारासो होमबा बेनिखायनोथ' आफाखौ नुवाखै आं आइ उन्दैखौबो नुवाखै आं बहा थांदोंलाय आइमोना आफामोना आफाया माखौबा गावल' सिरि सिरि बेरायहैथारदों आरो आंखौबा लांफालायासै बियो मा नोम्फाजों थांनो गोसो जादों नामा नोंबो थांफाबानो जाबाय आरो नोंसा नोम्फाया जेराव गोरजिया थाहैदों आइला गोरजियासो थाहैबाय होमबा आफाया से दा लासिं सिंनि बाथ्रा जाबाय नङाना आंनि गन्थंआसो थबस्र' जसिगोन ना दा आच्छा बारु थाइबानि लारु नों दुखु दाजादे आंबो बिहामजो सासे लाबोनोसै मिथिबाय नोंनि थाखाय नोम्फाया फोरोंखालांनायखाय बिहामजो लाबोनो दावराव ना दानिफ्रायनो आयै नोंनि दुखुखौ नायनानै थानो बायोब्रा आङो मानो बुजानो फरायनो गारनानै बिहामजोसो लाबोनो होनदोंना नोङो लासिं सिं लाजियानो खामायनो रोङा दामायनो रोङा दानिफ्रायनो बिहामजो
थाब थाब बुजिथारालै मानसियानो बिहामजोखौ नोंनि थाखायसो लाबोगोननानै दोनफैगोन दा आं फरायगोनबो खामानिबो मावगोनब्रा बिहामजोबो लाबोनानै दोनफैगोन नांगौना नोंनो खिनाय खिथुखौनो मोजाङै सुनो रोङाखै बिहामजोना नोंखौ दानो गायहेनजोंनो देख्रुबनां खर'खौ मिथिबाय दै अनबा अनजाया ला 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 लो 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 ला ला माबायदि जागोनथाय एसे देरबावबाथाय बिफानिख्रुइ बांसिन जागोन बायदि मोनदों आं बेखौ बाप्पावै मा देदोंलै हांग्रिमोनदि माबा एमाव देदों आं बाप्पावै मानोलै हा दालाय माथो खालामबावनो आरो हौवायाबो न'आव गैला माबा मोनसेथ' राहा लामा नागिरनानै जानांगोन ना बेनिखायनो एमावखौनो देनो आखायाव लाबाय आं मावनानै जानायाथ' थिगानो नाथाय एमाव देनायखौ आं बारा साबजायासै नामा माथो खालामनो एमावखौनो देयाबालाय बेलेग खामानि मावनोबो आखायाव फैसा गैया आखायाव रां गैयाबा माब्रैथो बिजनेस सलायनो आंलाय बेनिखायनो फिसा फिसौ खामानि मावग्रोनानैनो उनावहाय गेदेर खामानिखौ मावनोसै सानबाय आं आंखौलाय एसेबो गोसोखांथारा होमबा आंलाय मानिथो आं हेफाजाब होगोन ना नाङाहाय रावनिबो हेफाजाब लानानै खामानि मावोब्लाबो बुंजायोसो बेनिखायनो नाङा आंनो दे जागोन मालाबाफोर प्रब्लेमफोर जायोब्ला बुंबानो जाबाय ओमफ्राय लोखि थफसियालाय गैया आब' थफसिया न'आवसो दंहैयो आइमोननाव माला थांसाबलायखो बेलाय दहाय फुङावनो ओंखारलांदों आच्छा बे समावनो सम थफसिखौ बिहैनांसिगोन बिमा बिफानाव थांनानै हा माथो सानखो दे अब्लालाय थाथ'दो आं थांनोसै मोनसे खोथा ना हांग्रिमोनदि नोंलाय आंखौ बिगुमैनि थाखाय फसायगोन ना फसायाब्रा आंलाय माथो बुंबावनांगौ जाखो आं जेबो बुंनो रोंला हा आब' थफसिनावलाय जेबो सोङाखै होनबा नोङो थफसिनाव सोंनाय माने बन्थ' मुरानाव सोंनायसोब्रा जेबोखौनो मिथिया जेबो मिथियाल' होननानै बुङोलै बियो एसेबांथ' मोजां मोनदोंबालाय हा आइ आफानाव सोंनानै लायहैथांदो आरो सोंहैखांबायानो आं नाथाय खोथायानो बारा मिलायासैना मानो आंबो गोदो एदावफ्लांना लाबायब्रा नोंसानि आइखौ नोंसानि आफाखौ एसे बेखौनो रागा जोंनानै दङ आरो बिसोरो गोदो बुलु बुला अफिसाव लांनायनि थाखाय होमबा रागाया गोसायैनो जोंमानासो दङ होमबा बेनिखायनो सोमस्रिखौसो एसे बुरखायहैनांसिगोन बायदि मोनबाय आं बिफाखौ एसे बुजायथोंसै बियो दे अब्लालाय सोमस्रिखौनो बुंहैदो आरो बेखौनो मावनोसै आङो अमा राजाया गोरजिया थाहैनाय समावनो आं बेफोरखौनो मावना लाखानोसै एसे सारप्राइज होनोसै आं बेखौ झटका जाहोनो आं अमा राजाखौ दे अब्लालाय आं फैबाय दे अब्लालाय लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक मोनसे होना गालांलाय लाइक आसि बिमा दै जेसेबां हायो आसि बिमाखौ थुग्लिजोबना गालांलाय मानसिफोरा बेनिफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा चेनेलखौबो साबसक्राइब खालामदो दै आरो लाब्रा बड' कार्टुन सेकेन्ड चेनेलखौबो साबसक्राइब खालामहैदो नायहैदो लिंकआ डिसक्रिपसनाव होनाय दं बाय बाय लोगोफोर गुड नाइट